एचएमपीवी कोई नई बीमारी नहीं है। हेलो एवरीवन, गुड मर्निं टू ऑल, वेलकम बैक अगेन। लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। तो नैबे समावहाय बेबायदिनो आपडेट्स लानानै फिन खेबसे आङो फैफिनबावनाय जाबाय। तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। तो ब्लग हिसाबै भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। एक्चुअली जिथुनाखि दा भाइरासखौ लानानै गोबांथार दावराव ना, तो निउस ओंखारबोबाय थादों। फेकसो ना रियेलसो दा मा बुंबावनो ना, बेबायदिनो गोसारगासिनो बा बांगासिनो। जों बयबो मिथिखादों चीन बा चाइनायावहाय गोबांथार बेबायदि जादों ना। तो आवगोलावबो कर'नाया चीननिफ्रायनो फैदोंमोन आरो एबारावबो HMPV भाइरासाहाय बेबायदिनो चीननिफ्रायनो फैदों जाहैदों। नाथाय दा बेसेबां सैथो, लकडाउन जामारगोन नामा, तो साननो गोनां ना। दा निउसफोरा फैगासिनो दङ। नायोब्लाथ' दा फेकसो ना रियेलसो जेबोखौनो माने बुंनो हाला। खालि निउसाव दामबाय थानायखौ नुनो मोनदों। दा जोंनियाव बेबायदि जों थानाय जिथुनाखि स्टेटआवहाय जोङो दा जेबो बेबायदि माने खोनायाखै आरोना। तो निउसफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोन्दों बेबायदिनो गोसारगासिनो दङ। जेरैबायदि तामिलनाडु आरो कर्नाटक, बेंगलुरु बेबायदि जोङो फोसावबाय थानायफोरखौ जोङो नुनो मोन्दों। नाथाय जों थानाय स्टेटआव बेबायदिनो जोङो बांद्राय बेबायदि जेबो बाहेरनिफ्राय जेबो खोनानो मोनाखै आरोना। खालि जोङो निउसनिफ्रायल'सो खोनानो मोनगासिनो दङ। दा रावबो माने बेबायदि रायलायनायबो माने खोनानो मोनाखै आरोना। बेसेबां सैथो बेखौ मिथिया, नंगौ ना नङा मा बुंबावनो ना। नंनायनि नङैनि माने खालि दा निउसआ माने बेबायदि दामबाय थानायखौसो जोङो खोनानो मोनगासिनो, नाथाय जानायफोरखौ बेबायदि जोङो नुनो मोनाखै आरोना मेगनजोंहाय। तो आरो बेबायदिनो भिडिअसफोरबो नुनो मोन्दों। चीनाव जायफोरा थायो ब्लग भिडिअसफोर बानायनाय नुनो मोन्दों। तो बेबायदि एथबां माने गैया बा जायाखै जों बेखौ मिथिनो मोन्दों। दा मा जायो बेखौ जोंनो समासो खिन्थागोन, नेनानै थानोसै। तो बेसेबां गिनो गोनां ना, जोंनो बेखौ समा खिन्थागोन। आरो लकडाउन जामारगोन नामा, तो लकडाउन जायोब्लाथ' जोंबो बाहेरनिफ्राय बिरनांगोन माने। बाहेरायावथ' आरो थाबाय थानो हानाय नङाना। लकडाउन जायोबा एसे प्रब्लेम जागोन आरोना। तो बेखायनो जोंबो दा एसे सिन्था खालामगासिनो, माने बाहेरायावसो दङ। थेवबो एथबां इजियाव माने थांफिननो थाखाय बेबायदि थांखि लायाखै आरोना दासिमबो। तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, आङो एसे क्लिप्सखौ होनानै होलांदिनि। इस बात पर जोर दिया कि एचएमपीवी कोई नई बीमारी नहीं है। एचएमपीवी एक सांस संबंधी संक्रमण है जो न्यूमोविरिडे परिवार के वायरस के चलते होता है। भले ही दिल्ली में एचएमपीवी से जुड़ा कोई मामला सामने न आया हो, लेकिन सरकार अलर्ट पर है। दिल्ली सरकार ने अस्पतालों के लिए नई गाइडलाइंस जारी की है। अस्पतालों को IHIV पोर्टल पर ILI और SARI के मामलों की जानकारी देनी होगी।